खुलुमबाय गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायबाय दिनैनि भिडिअआ थारैनो very इम्पोर्टेन्ट भिडिअ जानो हागौ नोंथाङा जेसेखि गोरों एबा गियान गोनां जाया मानो थेवबो बे भिडिअखौ गारना थांनो समायथाव नङा बे भिडिअआव जोंनि आखुथायखौ माबोरै दानो माबोरै गाज्रि साननायफोरखौ नागारनो माबोरै जों सालाक जानो आरो नखरफोरखौ जों माबोरै सालायनो बेफोर गासै बाथ्राफोरखौ कभार खालामनानै बानायजानाय भिडिअ फंसे बाथ्राखौ नोंथांमोना क्लियार जाजे बेयाव बुंगोन रावफोरा आंनि नङा नाथाय आं नोंथांमोनखौ खोनासंहोग्राल' बेफोर बाथ्राफोरखौ लिरना गालांदों नमल चन्द्र बर' बिथाङा बाय द वे थौदो बिदिब्ला भिडिअखौ जों स्टार्ट खालामनोसै लेट्स बिगिन जेरै जुजायाव अर थानाय थायैखौ जों मोनथि मोना उनाव जोंखांब्लासो बेनि थादेरनायखौ मोनथि मोनो बेबादिनो जोंनि सुबुं समाजनि गेजेरावबो बिदि मोनसे आयदा दं जायखौ गिबियाव नुनायाव जेबोआनो गैया बादि मोनो नाथाय खामानियाव बेरखांब्लासो बेनि थादेरनायखौ जों मोनदां हायो बे सुबुंनि जिउआव मेसिननि सोलिबाय थानो हानाय गोहो बादियै खामानि मावो जेरै मेसिननि गाज्रि जानाय मोनसे फिसा बाहागो फाहामाब्ला गासैबो मेसिनानो खामानि मावनो हाया जायो आरो लासै लासैनो गासैबो बाहागोआवनो माराम जाजोबो उनाव बेखौ फाहामफिननाया गोब्राब जानानै फैयो बिदिनो जोंनि जिउ जोनथोरनि सोलिनो हानाय गोहोआ खेबसे गाज्रि जायोब्ला आरो बेखौ थाबैनो फाहामफिनाब्ला माराम जानाय मेसिन बादि जोंबो जेबो खामानियाव उदायै जाना थागोन आरो उनावबो बेखौ फाहामफिननो हागोन ना हाया बेखौ जों बुंनायाबो गोब्राब जागोन जायनि गोहोआ सिमा गैया जाय गोहोनि गोहोमाव जोंनि गेजेराव हारियारि धोरोमारि साननायफोरा गोख्रों जायो जों बेनि फारसे खनसेबो नायफिना जायनि आंखालाव मानसिया थारै मानसि मुंनि मोन्थायखौ रैखा खालामनो हाया जायनि आंखालाव मानसि आरो जुनारनि गेजेराव जेबो फारागथि थाया बेफोरनि फारसे जों नायफिननानै हाय जों जायखौ उन्दैथार होननानै नेवसिगारदों बेनिफ्रायनो बे मुलुगनि देरसिन थांखियाबो जाफुंसारो बेफोरखौ खनसेबो नायफिना गोसोआवबो सानादि गेदेर गेदेर बिफांफोराबो नेहाद फिसा फिसा बेगरनिफ्रायनो सोमजिखाङो जायहा खन गैया बेफोरबादियाव अराय दै होबाय थाब्लाबो बियो रज'खाङा खनानो थायाब्ला आरो बिनि अंग बारायनायनि आसाया बबाव खन थानाय बेगरखौ जेरावनो गारना दोननाय जायो बेयावनो मिथिंगानि जोबनो रोङै बिदैनि हेफाजाबाव बियो रज'खांगोन बेयाव मानसिनि जोथोननि जेबो गोनांथि थाया नाथाय मोजाङै नायबिजिरोब्ला माब्लाबा बिनिबो लोरसो जानायखौ जों नुनो मोनो बिनि जाहोनफोरा मा जों गोरोन्थियावबो खनसेबो सानफेरा जोथोन लायोआनो बेनि जाहोन नांगौ बादियै हासार आरो जोथोननि आंखालाव रज'नाय लोगो लोगोनो बियो जोबस्रांलाङो बे सानस'हायै मुलुगाव मानसिया आबादारि जिउमाया हा आखल आखुन थानाय बेगर सोलोंथाइया जाबाय खामानि मावनायनि दै एबा बिदै गांनाय उखैनाय रंजानाय बाजानाय आबादजों बुंफबनाय आबादथिलिनि गेजेराव खहा खालामग्रा फिसा फिसा लाइफां मोजां लोगो आरो सिरि थानाया बेनि खान्थि गोसो हमथानाया थार फिथाइ मोनो नेनाय सम आरो मुंदांखाया बेनि फिथाइ बेनिखायनो गोसो आबादथिलियाव सोलोंथाइ बादि बिदैखौ नांगौ बिबांनि सारस्रोनानै आखल बेगरखौ रज'होनानै जाफुंसार होनो हायो बेखौ नाजानायासो बयनिख्रुइबो मख'नो गोनां मानोना राजानि खर'आव मुकुट आरो जोहोलावनि आखायाव हाथियारजों जेरै समायखाङो बिदिनो मानसिनि जिउआवबो आखला समायखाङो मानसिनि आखलानो रुजुजाथावै धोन आरो रुजुजाथावै बिमुं अखाफोरनि सोरांजों सांग्रेमानि सोराङा जेरै रुजुजाथावा बिदिनो आखल गोनांनि खावरिथार मानसिजोंबो आखल गैयै दुथां रां बिगोमा दोहोनि मानसिफोराबो रुजुजाथावा दुगामारा एबा दुथां गोसोनि दोहोनिफोरा गोबां रां बाहायनानै जाय खामानिखौ मावनो हाया आखल गोनां मानसिफ्रा बेखौ इसाराजोंनो मावनो हायो आखल गोनां मानसिया जाय थासारियावनो थाया मानो बियो मुलुगनि अनजाथाव दोहोन मानोना मानिकनि अनसायजानाया जेरावबो दं सोलोंथाइ गैयै एसेल' सोलो गोनां आखल गोनां मानसिनि खाथियाव सोलोंथाइ आरो सोलोआबो गेजेन जायो मानोना आखल गोनां मानसिनि आखलानो सोलोंथाइ आखलानो दोहोन आखलानो सोलो आखलानो समायना महर आखलानो बोलो आरो आखलानो गासैबो आखल गोनां सुबुङा जाय समाजाव थायो बे समाजाबो गोजोन गोग्गो दै निज्रा बोहैनाय बादि सोमखोर समायना आबादथिलिफोर बादि अराय गोथार गोजोन गोग्गो जायो मानसिनि उदां गोसो सैथो बाथ्रा बुंनाय आरो गोग्गो गोथार आखला बाङो मालायनि मोजां मावनानै बिसोर गोसो गोजोननाय मोनो मालायखौ जौगाखांहोनो बिसोरहा गोसो जायो सान ओंखारनाय लोगो लोगो जेरै मुलुगा सोरांखाङो सुदेम बार बारोब्ला जेरै सुबुंनि गोसोआ रंजाखाङो गावदां अखाफोरनि सोराङा दुखु दाहाजों नाख्रेबजानाय गोसोखौ जेरै सोरां होयो आखल गोनां सुबुंनि नुजाथि फैनाय आरो बिसोरजों थाजाबफानाय मानसिफोरनि गेजेरावबो बेबादि गियाना नुजाथि फैयो बोसोन मोननानै गोसोआ रंजाखाङो आरो रायज्लायनानै गोसोनि दुखु दाहाया जानगारो सासे लिरगिरिया लिरलांदोंमोन आं गोबां गेदेर मानसिनि जिउ खौरां फरायबाय गोबां आखाइ गोलाव गोहो गोनां मानसिफोरजों रायज्लायबाय नाथाय नेहाद आबादारि आरो आबादारिनि रायज्लायनाया बिथांमोननिख्रुइ गोबां जौगा थाखोनि साननाय हनाय गोनां फै जों दानिया आखल सोदांनायनि सोमोन्दै माखासे सम आरो खाबुफोरखौ सावरायबावनि नाम्बार 1 सम जों जेब्लाबो नुबोदोंदि हानि दो दोख्ला दाग्राफोरा हानि दो दोख्लाफोरखौ जेरै गोथां हाजों जेरै गोसो एरैनो महर होना लानो हायो नाथाय जेब्लानो अराव सावना लायो अब्ला बेफोरनि महरफोरखौ सोलाय सोल' खालामनो हाया बिदिनो जोंनि जिउआवबो उन्दै बैसोआवनो जेब्ला गोसो सिङाव संसारनि गाज्रि सानखांथि गाज्रि साननाय गाज्रि हुदाफोरा नुजाथि फैनानै गोसोखौ साग्लोबनानै लायाखै जेब्ला माहि गोरलैथार बाथ्रा बुंनाय बायदि सोरगोआरि समायना सानखांथिफोरा गोसोआव जयै जायगा लायो अब्लानो आखल दानायनि थार सम नाम्बार 2 हुदा
उन्दै बैसोनिफ्रायनो जाय सोलोंथाइनि सर' खालामनाय जायो बैसो जानाय लोगो लोगो बेफोर हुदायाव बारस्लायलाङो। आखलनि गोहोआ अदेबानि गोख्रों, नाथाय हुदानि गोहोआबो एसेल' नंथारा। गाज्रि हुदानि मुहिनो हानाय गोहो गुनजों मानसिया थाबैनो रंजा बाजा लुबैसुला आरो दुथां दुगामारा जायो। उनाव गावनो गावनि जिउनि सुथुर जानानै आस'खान्दायै जिउनि गेलेनायखौ फोजोबनांगौ जायो, एबा जेरै बरफफोरा थुबुर जानानै गेदेर अन्थाइनि महर लायो आरो उनाव लिरथाया बांनायाव हाजो थिखिनियाव थानो हायिनि हरखाब मानसि थाग्रा जायगाफोराव फैनानै मानसिफोरनि गोबां खहा खालामो। बिदिनो गाज्रि हुदाफोराबो जोंनि गोसोनि एसेल' जायगाफोराव माबोरैबा आश्रय लानानै उनाव लासै लासै गासिबो गोसो रायजोखौनो साग्लोबो आरो उनाव जोंनि माहि गोसोआ बेनि उदखारखौ सहायनो हायिनि थाखाय बायदि मैया खामानि मावनो गोनांथार जायो आरो गावनि जिउखौ खैफोदाव खोख्लैना लायो। जेरै फिसा बिफां फुलि फांसेयाव दागो होयोब्ला बिफां देरनाय लोगो लोगोनो बे दागाबो देरलाङो। बिदिनो उन्दै बैसोआवनो गाज्रि हुदाया जागायोब्ला बैसो बांनाय लोगो लोगो बेबो बांलाङो। उनाव जिउआव दुखु गोनां बिसनि फिथाइ मोननांगौ जायो। नाम्बार 3, गाज्रि साननाय। गाज्रि साननायखौ सरासनस्रायै गोसोनिफ्राय गोबां गोजानाव लाखिनाया मोजां, मानोना गाज्रि साननाया मानसिनि गोसोखौ गुन अरनाय औवा बादि सिं सिं खंख्ला खालामलाङो। अब्ला गोसोनि बोलोआ खमायलाङो आरो गुबुन गुबुन साननाय हनायजों गोख्रों दोहौआ गोसोखौ जेरै मोनो एरै बोहैखारहोयो। बेखायनो गाज्रि साननायखौ जेसे हागौ एसे गारनाया गाहाम। जेरै आबादथिलिनि गेजेराव थानाय नांथारै हाग्रा बंग्राफोरखौ गोरलैयावनो बुफुंना गारनाया गोनांथार। बिदिनो गाज्रि साननाय हनायनि गाज्रि एबा खहा खालामग्रा बिफांफोरा गोसो गोरबोनि बबेबा खनाफोराव जायगा लायोब्लानो बेनि गुदिखौ रोदाजों जाबजों बुफुनाया गोनांथार। नाम्बार 4, राहा। सोलोंसाफोरा फोरोंगिरिफोरनि मोजां बिदिन्थि आरो मोजां खामानिनि फारसे नोजोर होनानै बेखौनो उन सोलोंनो नांगौ। गोग्गो गोथार साननायखौ गोसोआव लाबोनाय, गोग्गो गोथार आयदानि सायाव सानखांनाय आरो जेब्लाबो मोजां बोसोन थानाय बिजाबफोरखौ फरायनायनिफ्राय गोसोआव मोजां सानथाय आरो हाबा मावनायनि सानखांथिया बेरखाङो। अब्ला गाज्रि साननाया गोसोआव जायगा मोना जानानै जानगार जानो गोनांथार जायो। फै जों गाज्रि साननायखौ नागारनायनि माखासे राहाफोरखौ सावरायबावनि। गाज्रि साननायखौ मासे बिस गोनां जिबौनि मुसुखा बादि अराय गोसोआव लाखिनांगौ, मानोना जों जिबौखौ जेब्लाबो गिख्रंथाव सानो। गाज्रि साननाया गोसोआव फैनाय लोगो लोगोनो मोजां बिजाब फरायनांगौ एबा मोजां खोथा सावरायनांगौ, नङाब्ला मोजां सानहाबनांगौ। मानोना मानसिया मोजोमसे सौराय आरो थाइसे थालिर जानानै गोजोन मोनो। बै मानसियानो आरोबाव गोदै मुवा मोनैयाव लाखोमानानै जानो मोनोब्ला बेनिख्रुइ गोजोनसिन मोनबावो। मोजां साननायनि बेरे मोदै बादि बिदै मोननानै बेनि गोसोआव आरो मानो बेनिख्रुइ बांबावा जानो। जायफोरा रोजाबनाय दामनाय देनायाव आखा फाखा बिथांमोना गाज्रि साननाया गोसोआव फैनाय लोगो लोगोनो बिमा अनसायनाय नङाब्ला इसोर सिबिनाय मेथाइ रोजाबनांगौ। अब्ला नुनो मोनगोन गले गले गाज्रि साननायजों खामब्लाव जानाय सोरनिबा गोसोखौ गोजोननि सुदेम बार बारनानै सुग्लाय होफैनो हमदोंसै। अब्ला नुगोन गाज्रि साननाय माथो रोङै जुनारा मेथाइ सिंहनि गिख्रंथाव नेरखांनायाव एबा सोगोमनायाव रावबो मिन्थिस'यै एबा खोनास'यै हादाबाव खारखोमा लांनानै गावखौ निजोमै लाखिनो नाजादों। हप्तासेयाव खमैब्लाबो 3 सुबुंनि जिउ खौरांफोरखौ गोसो होना फरायनांगौ। हानायमानि दुखु खालामना थायालासेनो गोसो गोजोनै थानांगौ। गोसोआव मोनसे नङा मोनसे मोजां साननाय अराय सांग्रां खालामना लाखिनांगौ। आखल थानाय आरो माखासे हेंथाफोरबो नुनो मोनबावो। बेफोरनि गेजेराव गाज्रि लोगोआनो गाहाय। जाय मानसिया रंजा बाजाखौल' लुबैयो, आलो गोजोन लुबैयो, बिनो रंजानाय बाजानाय गोजोननायावल' देहाखौ हगारसारना होनो मोजां मोनो। ब्लटिं लेखायाव खालि सेबखांनाय बादि रंजानाय गोजोननायनि सिं जानाय मानसिफोरा गाज्रि लोगोजों खेबसे गोरोबफायोब्ला बेयावनो गोदोसोनानै थायो आरो गिदिंफिननोबो नागिरा। दंफां खामनानै हांगार जायोब्ला बेखौ गाइखेरजों सुबाय थाब्लाबो गुफुर गाब खालामफिननो हाया। बिदिब्ला गाज्रि लोगोजों जाय खेबसे गोरोबफाबाय बिनि बारग'नायनि राहा गैया नामा? दंथारो। गिबियावनो मोजां लोगो सायख'ना लानाया जोबोर गोब्राब बाथ्रा। बेनिखायनो जेसेबां हायो गावनि गोसोनि खोथाफोरखौ गुबुनफोरनो फोरमायनो नाङा। मोजां लोगो सायख'नो नागिरनाय मानसिया गाव लोगो खालामनो नागिरनाय मानसिनि गोसोनि साननायखौ मिथिग्रोथारनांगोन। जेब्ला नुनो मोनगोन दि नों लोगो खालामनो नागिरनाय मानसिनि आखलाव गाज्रि एबा दाय दं आरो बिनि गाज्रि आखलनिफ्राय गावनिबो खहा खालामनो हागौ, अब्लानो बिजों लोगो जानायखौ नागारनांगौ। गोबाङानो गावबा गावनि गोसोनि साननायखौ जाफुंहोनो थाखाय गाज्रि आखलनि मानसिफोरजों गोरोबफायो। बिसोर सानोदि जेरैखि जाया गावसोरनि हाबा हुखाखौ जाफुंहोनानै उनाव गाज्रि लोगोखौ गारगोन। हाय, बिसोर खनसेबो सानफेराखैदि मोजां लामानिख्रुइ गाज्रि लामाया बेसेबां गोरलै, सैथोनिफ्राय असैथोनि बेसेना बेसेबां मुहिनि गोनां, धोरोमनिफ्राय धोरोम गैयिनि फिथाइया बेसेबां खाथियाव, बेराफारसेथिं फिथाइफोरा बेसेबां बिस एबा दुखु गोनां। गोबाङानो मालायनि मोजां मावनो थांनानै उनाव गावनि जिउखौ खैफोदाव खोख्लैना लायो। बिदिनो साबेसे मोजां सेंग्राया, साबेसे मोजां सिख्लाफोरा गाज्रि लोगोफोरजों थाफानानै गाज्रि जालांखो? खोनासंग्रा नोंथांमोना अदेबानि बिदि जाथायनि खोथा माब्लाबा खोनाबाय एबा गावबो मेगनजों नुबाय जानांगौ। गाज्रि आखलनि सुबुंफोरनि आखलनि मुसुखाया जेब्लासिम गोसो सिङाव थाबाय थागोन अब्लासिम गाज्रि लोगोजों थाफाबाय थादों होननानै साननांगोन। आरो मोजां मानसिजों खामानि मावफानायानो मोजां लोगो सायख'नाय। बेबो नङा जेब्लासिम मोजां मानसिनि मुसुखा सावगारि, मोजां आखल, मोजां बिजाब फरायगोन अब्लासिम मोजां लोगोजों थाफादों होनना मिथिनो नांगोन। आरो गोबां बाथ्राफोर दंबावो जायफोरखौ आं बे गुसुं भिडिअ बुंजोबनो हाया। बाय द वे, भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै लाइक खालामदो, चेनेलखौ गोदान अननानै साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। अके फर नाउ, थेंक इउ, बाय बाय एन्ड टेक केयार।